नोंनि अनगाबो आं थांना थानो मेगनजोंल' नोंनिसिम सौहैयो फोरमायनो आंनि खोथा आं गिनायमोन जेब्ला नों आंनि सेराव सौफैयो आंनि नङा गुबुन जायो जेब्ला गावनि गोसो आं बुरखायो अब्ला नों आंनिफ्राय जानगारलाङो नोंनि मिनिनाय नोंनि बोराबनाय नोंनि लाजिनाय नोंनि नायख्रेंनाय नङाब्ला बिखा खामग्लियो फुंनि सिमाङाव जेब्ला नों बिलिफैयो आंनि मेगना गेंबोला नों गोमालाङो साननि सोराङाव जेब्ला आं नोंखौ नुयो जोमैयाबो आंखौ नुना मेगन साहरो नोंनि मिनिस्लु मिनिनाय बोहैयो मोगथाङानो मोलायलाङो गोसोजोंल'